हेलौ लोगोफोर जोंहा दिनै क'क्राझारनि स्टेट हेन्डलुम एक्सप'आव बेरायफैदों लोगोफोर। दा एसे नायलांदो लोगोफोर माबायदि एक्सप'आ मा जायगा होनोमोनलाय बेखौ भबानिपुर बेयावलाय ना मा दं? बेयाव इन्दि जि भबानिपुराव जादों बायदिसिना आरोखि दा बेयावनो फैदों दिनैसो फार्स्ट टाइम उपेन्द्रनाथ फैदों। माबायदि एसे बेरायनोसै मा दङ नायलांनोसै आरो लोगोफोर नोंसोरबो नायफादो आंजों लोगोसे जाखिनि नुदों बेखौनो। आं माबासो र' फैफिननांसिगोनसो उनाव आं फैसाखौ गथ'फ्राबो डिस्टार्ब लाबोआखैनो नालाय आं भिडिअखौ बांद्राय गारि मोजां भाराल' मानि लाबोदों आङो केमेरा खालामनो हानाय नङा। आं बेयाव जायो होननानै बेजों मिथियामोन लोगोसेनो नोंथांमोनहाबो मालाबा बेरायफैनो मा हागोन जानो आरो भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालामनानै होदो लोगोफोर। जि नैबेहाय साइज जिरायग्रा साइजनि आरि फानदों नै मोजां मोजांथार माबानि रायदोंनि दं ओमफ्राय नैबे सियारा औवानि बिराद मोजां नुदों लांफै लोगोफोर फैसा दंबा। दामाथ' गोसा गोसाखा ओमफ्राय ओरै फारसेथिंजायनिफ्राय मा दख'ना ओमफ्राय गासिबो जोमग्रा जि गोजा गस्लाफोर बिराद मोजां मोजां दङ आरो इन्दिनि इन्दिनि ओमफ्राय मुगानि ओमफ्राय गासिबो माबायानो कुवालिटिनि माबायानो दंजोबो आरो ओमफ्राय दामाबोथ' गोसा गोसा जाखागोन। मोजां मोजां नालाय जिनिसा जों सोंथ'नाय जायाखै आरो दाहाय सोंनोसै ओरैहाय एसे बेरायलांग्रोनानै सिङाव हाबबाय जोङो दा नायफिनगोन र' जा मोजां मोजां दङ गस्ला ओमफ्राय बिबारफोर फानदों बिबार ओमफ्राय साजायग्रा देनां आरो न' बायगोनलै मा गिदिराव न' गिदिर साजायग्राफोरनि हाबा फांसन ओमफ्राय जाग्रा ओरै हाबबाय जोङो प्रग्राम जाग्रा बिथिंजाय मा दं बिथिंजायबो ब्लु कालारखौ बिदिनो गानग्रा जोमग्रा दख'नानि ओमफ्राय बै स्टेज प्रग्राम देनां जाग्रानि न' आरो गिदिर हाबा बायगोन मा गिदिर ओमफ्रायो जोंहा नै दा न' गैयाना ओरैहायबो ओइ गाखोआ हामा नों मोसानो रोङा ना लांफैनो हागोन लोगोफोर नों मोसानो बिराद रोंबासो मोजां मोजां गाखोगोन दङ जायफोरा मानि दख'ना गाननो मोजां मोनो आगर गिदिरनि गोजोंगासिनो गाननो केमेरा आं मोजां मोनोबा होखादोंसो आगर गिदिरनिबो दंसोगारो। नायलाय बेगा ओमफ्राय जि मोजां नैबेयाव मोजां र' दा औवा ना बायफिनगोन मा दे दा होनोथाय नायफिनगोन रायदों दे मा होनो बिनि बेग सेग सेन्देलफोरबो दा बानायना नायगोन फानदों आरो आथिङाव थ्रोब हाबबायलायनो बेबो दख'ना जोमग्रा ओरैबो नै दा गासिबो नायफिनगोन दे गगा मोनदों लोगोफोरा बिराद गुजुदों ओमफ्राय आवासानो बोरैबा जालायलायबाय आरो बेयावबो बानायगासिनो नै रायदोंजों नानि दा बायगोन जोंहाबो र' ओरैहाय गासिबो दा दख'ना बायगोन गोसोआसो ब्लु फाग्ला जाबाय कालारखौल' मोजां मोननो मोनथारो नोङो हायासै नालाय बायनो हायासै नालाय माथो खालामनो नायनानै थांनाय जानोसै आरो मा हिनजावफोरनि गोसोआलाय बे जि जोम देलायनाय दा जि नायनांगौ र' बांसिनानो बे खालि मोननैमोन दखाना ओमफ्राय नै बेबो आरोबाव बे खालि मोनसेया दखाना खालि नैबे बेग सेग गोजाबाव आरो बेबो मोजां मोजां नुथारदों बायनो मोजां थांनांगौबा रायलायनांगौ दाहाय सोंनाय बर'नि रायलाय नैबेबो नै जि नोंना गुदुं दलियाबोसो दङ नै फैसा बेयाव गैया माथो आर'नाइ ओमफ्राय दख'नाफोरनि अयथारलाय मोजां मोजां फुथुला दा नायगोन मा दे बानायनाय दङ दा नायगोन दे सिखिरि आरि दंलाबायो मोजां मोजांथार ओरै थांग्रोनि फै नै बेबो बेग जेक मा नायलाबायो आरो नोंलाय नै नायनो हामा ओरैहाय दंबावो नै देलायग्रा सना रुपा बै सेन्देलफोरखौ दा नायनांगौ रा आइदै नैबे गार'ना मा होनोथाय ओइ बिसिनि ड्रेस आरोखि ना मानसि गैला मोजां मोजांथार गासिबो मोजां बाव नै थांदों संग्राय मानसियाबा सान्द्रि जान्था नोंनि दङ मिथिलायगौ दन मानसि दङ गैयिखौ आइदै गुजुबाय आं आदै हाला मुजा र' दा नायगोन दा मा दे मोजां नोंनो मुजा मोजांथार लांनांगौ नायनानै थांसै माथो खालामनो अबेथिं इन्दि नैबावबो मोजां मोजां बेयाव फसायदोंमोन लानो मानो हायानो ओइ मा गोलैगोन मोजां गासिबो थाबाय मोजां गाज्रि हायाव होननाय नायनांगौ बुस्थुआनो गोजौआवल' गैया नायनो आरो नाङा फैसा दंबानो लानो हायो फैसानि थाखायनो गोसोआ मानि सायरं जायो जायहा फैसा गैया बेहा जेबो गैया होननाय बायदि जाबाय आरो लोगोफोर माथो खालामनो बिराद मोजां मोजां माबा गैलाना
नि दङ दामहा मा होनो 2500 जेखा 3000 नैबे जेखाइ फिसा नानिया लादों नै गेलेदों ना गुरदो दे मामि दे जेखाइजों ना गुरनो नै ना जेखाइ फोलो फिसा माबा माबि मोजां दंथारो नै बेयाव टेबोलाव दोननानै टेबोलाव माबा दोनग्रा माबा खादा खेरखा दंलाबायो थफिबो दङ नानिया बिराद खुसि खर' सोमावलायथारदों बेरायनो मोननानै दिनैसो बेरायनो लेंबाय थानानै दिनैसो बेरायनो मोनबाय आरोना खुसिथार मालाय नै बेयाव गुलाब जामुन ना मा होनोथाय बेखौनो जानो बिबाय थायो फिसाजोआ आरो बिथिंबो दंबावो नै बेग सेग मोजां औवा रायदोंनि माबा मा होनो साहा होग्रा ट्रि दं काप दं थफि दं माबा माबि दंलाबायथारोहाय नैबे रायदोंनि ओमफ्राय औवानि गासैबो दंजोबो आरो नै जिरायग्रा दामखौ सोंनाय जायासै मोजांथार लानो हायाबा मानो सोंनो होननानै लाजिनानै सोङासै आरोखि नैबे ट्रि बबेयाव दोननो लानो मा आङो होनोथाय काप बे मा बुस्थु थायो आं बेखौ मिथिया जिराय ओरैहाय नै मोजां बुस्थु दं ओमफ्राय बैयो स्टेज प्रग्राम आरोखि प्रग्राम जाग्रा नै नानिया बिराद मोजां मोनदों ओरै खारलाय नोंबो गाखोनो लुगैदों खारलाय गेलेगासिनो बिराद मोजां मोनो ओमफ्राय बेबायदिबाथाय र' दसे स्टेजाव थांनो गाखोबावनो लेंबाय थादोंमोन आं थांनो होआखै थाङा मा बायनानै बेयाव थाङा दोनबाय आङो रायो फिसाजोखौ आसा बुयो आसा रायो लासिं सिं जागोन साननानै नानिया आं बेयाव थांनो लेंगासिनो गाखोहोआसै स्टेजाव आरो नै सासे सेलफि लागासिनो फै नानि गाखोनो होननाया फै हाय हरदो माबायदि मोनदों हेपि हेपि ना गाखोबावनोसै गाखोला बेरायनो नानि है लाया बाय होनो फिसासो बियो बायाबा माथो बायो लांदोबो नानि लांनो हायाहाय ओमफ्राय जोङो बेरायखांजोब्बाय नै ओमफ्राय मोनाबायबो नालाय एसे ओमफ्राय थांनायनि सिगां जोङो दखानाव मेथाइ जाबाय आरो फिथा जाबाय नानिया गुलाबखौ जाबाय नों माबायदि जायो नायलायो बिराद गोथाव मोनदों बियो फैजेननायनिफ्रायनो बेखौ बिजेननानै जाबाय भगवान लोगोफोर जों आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो सापर्ट खालामना हो साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना हो दे लोगोफोर